बिदियाव बड'लेण्ड नापाबो जिउ होगोन जों थै होगोन थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन जाय बर' हारिनि जाय समाव जों बर'फोरा हाथियारजों गेलेयाखैमोन जोंनि मोनथायखौ मोननो ओमफ्राय बेखौ आंबो बिराद एक्साइटेड जानानै दङ ओमफ्राय बे फिल्मखौ नायनो जे एथबां बुरजा मानसि फैदों आं बेखौ नुनानै ओरैबायदि मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों आरो गोसोखौ एसे माने नाजादों जों बयबो एसे माने मोजां गोजौ लेभेलाव बानायनो थाखाय BORONI TWI BORONI TWI BORONI TWI सा सानजा भारताव आसाम हादोरसानि थागिबि बर' माहारिनि गोदोनिफ्राय रायजो जाबोनाय बर' हारिनि सायाव इनाय अनागारै नासयजानाय गादबजानाय रौनिया हान्जानि हाथियारजों गाग्लोबजानाय गावथारजानाय जिनाहारि खालामजानाय बैफोर जाथायफोरनिफ्राय हारिखौ रैखाथि खालामनो थाखाय सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ बयबो जांख्रिखांदोंमोन। राव हारिमु आरो थामोन्थानि थाखाय आलादा रायजो सोरजिनो थाखाय सोमावसारनायाव जाबोनाय जाथायफोरखौ नोजोर बोनानै स्वपन कुमार ब्रह्मनि लिरनाय स्क्रिप्ट स्ट'रि आरो डाइरेक्सन होनायाव मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय बर'नि थै सावथुननि प्रिमियार श'खौ फिथा हास'नानै बेखेवनानै होयो क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जलाइस्रियाव बर'नि थै सावथुनखौ बेखेवनाय एबा प्रिमियार श'आव बर'नि गोबां फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोरजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी आरो उखिल मुसाहारि मोनहा बाहागो लाफैदोंमोन। माखौ रायजो बुङो आयै? नों आंखौ मा गाबज्रियो? आयै। बियो मा? दख'ना। जोंनि हारिनि रावा मा? बर'। गावनि बिमानि राव आरो गावनि हारिमुनि सिनायथिजों बिखाफोर दानना थांनानै थानायनि मोन्थायखौनो रायजो बुङो। जोंनि हायाव जोंहा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मोनसे मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ सोरबा आसामनि CM भारतनि PM एबा प्रेसिडेन्टबाबो सेख'नो हाया। जिउ होगोन जों थै होगोन थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन जाय बर' हारिनि जाय सिगां समाव जों बर'फोरा हाथियारजों गेलेयाखैमोन जोंनि मोनथायखौ मोननो अहिंसा खान्थिजों सोमावसारदोंमोन नाथाय जों बर'फोरखौ हाथियारजों गादबदों। गोबां जायगायाव जों बर'फोरा जिउ गोमानांबाय रान्दि जानांबाय जिनाहारि खालामजाबाय जोंबो बिनिखायनो हाथियारजों फिननायखौ होफिननांगोन। मोन्थायखौ मोजाङै बिनायाव होआब्ला आरो जोंखौ गावथारोब्ला जोंबो नोंसोरखौ गावथारगोन। बे थाम्फै मासे बुथारनो हायै पुलिसफोरजों खामानि जाया। সোনকালে আঁতৰি যোৱা নহ'লে চবকেইটাক এনকাউণ্টাৰ কৰিম। नोंथ' जों हाथियार बानायनायखौ पुलिसनि खोन्थाहैदों साला जोलैनि हांगार। जोलैनि हांगार मुं होनानै बर'फ्रा गोदोनिफ्रायनो गावजों गाव बुथारलायनाया गावथारलायनाया बेनो जोबोद गिदिर गोरोन्थि जाबोखादों। नों बेखौ गावथाराब्ला बे नोंखौ गावथारगोन अब्ला नों मा खालामगोन? दहाय लोगो मोनब्ला आंनो मोनसे खोथाखौ आद्रा दोन्दोंमोन बर'फ्रा दाबो मानो आलादा बड'लेण्ड रायजो मोना। हमजाथाखौ हमनांगौ गावजाथाखौ गावनांगौ। जायगाखौ संबाय गारिखौ बेबायदिनो सालाय।
आफा नोंथ' जोंखौ खांदों फेदेरदों नाथाय बै जोंखौ लानानै फैग्राया सोरमोन नोम्फाखौ थगायदों नों बे मानसिखौ फोथायखेबस' खालामदों राजनितिखौ राजखान्थियाव मोनथाम जिराद दं जांग्रिखां लं लेप रां बोलो आरो सोलो रां आरो बोलोखौ नैबे सोलोआ सालायनो रोंनांगोन अब्लानो बेरेखा हान्जाखौ फेजेननो हायो नों मानोथो खिन्थाना लायाखै जांग्रिखां होननानै इसेबां गोबाव नों बहा दंमोन आबै आंखौ सोबा मोदोमनि सानायनिख्रुइ गोसोनि सानाया देरसिन मोदोमाव साहोग्राखौ निमाहा होनो हागौ नाथाय गोसोआव साहोग्राखौ निमाहा होनो हाया কেতিয়াও বড়োল্যান্ড নাপাব শালা बर' जाति শালা कुत्ता जाति आंखौ राय नों आंखौ बु आंनाव साया नाथाय आंनि हारिखौ दाराय आरो दाबु आंनाव सायो आंनि गोसोआव सायो आंबो बिराद एक्साइटेड जानानै दङ मानोना जेनेबा फुल स्क्रिप्टखौ आंबो मोजाङै मिथियाखै मानोना बे सावथुनाव आङो एसेल'सो गादों आरो नाथाय एसेल' गादोंबाबो स्ट्रं आरो केरेक्टारा ओमफ्राय बेखौ आंबो बिराद एक्साइटेड जानानै दङ ओमफ्राय बे फिल्मखौ नायनो जे एथबां बुरजा मानसि फैदों आं बेखौ नुनानै ओरैबायदि मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों आरो गोसोखौ नोंथाङा मा रल लादों आङो बेयाव माने बिमानि रल लादों ओमफ्राय माने प्रडिउसारनि फिसालानि आरो बिनि बिमानि रल लादों आरो आङो फाव खालामनानै फाव खालामबोबाय बे सावथुनाव फाव खालामनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों मानोना आं आदा सपनजों सिगांबो मावखांबाय नालाय आदा सपननि फार्स्ट मुभिया दिल्ली टु बड'लेण्डमोन ओमफ्राय बेयावनो आं मावखादोंमोन आरो ओंखायनो माने एक्सपिरियेन्सआ आंना गोदान नङा आदाजों माने गोजामखा ओंखायनो आरो मोजां मोनदों जों माने सावथुन गानानै मोजां मोनखायो नालाय जेराव माने ओंखायनो मोजां मोनदों आरो नोंथाङा बिदि सावथुनाव गोबाव सम द्रप थाथ'बायमोन आरो फैफिनबाय बेनि नेक्स्टआव आरो फैफिनबावगोन नामा औ फैफिनगोन आरो नेक्स्ट आंना प्रजेक्ट दङ नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन आरो शुटिंआ बे बोसोरनि बेबो आबुं सावथुनावनो औ मोनसेल' दा बे बोसोराव बे मोनसेखौनो लादों आङो देग्लाय बोसोराव गोबां बर'नि सावथुना गोदान गोदान ओंखारदों रायजो राजाफोरखौ मा खालामनांगौ नायनांगौ आं बेखौनो सानो माने सिगांबो नायबोदों जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिदिनो अनसायबोदों ओमफ्राय दाबो माने अनसायबोदों आरो सिगांसिम माने इयुनसिमबो जाहाथे अनसायबाय थायो बेखौनो आं लुगैयो आरो बे बर'नि थै जा सावथुन दिनै माने प्रिमियार श' रिलिज जासिगोन दिनैनिफ्राय नोंथांमोना बयबो नुनो मोनसिगोन बे सावथुना नोंथांमोनाथ' मिथिखाबाय मानि सायाव जागोन बे सावथुना माने आंबो मिथियो आरोना नोंथांमोना बयबो बे सावथुनखौ मोजां मोनगोन होननानै आरो आंथ' बिराद जोबोद माने एक्साइटेड जानानै दं दा माने नायनो थाखाय आरो सावथुनखौहाय गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों मोजां फाव खालामदों मनिका बसुमतारी मेकआप आर्टिस्ट ओरैनोथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो आर्टिस्टफोर दं ओमफ्राय गोबां जोंनि लेजेन्डारि आर्टिस्टफोर दङ जेरै आदा अमरकास दं मासुम दं आदा राजिब दङ आदा राजश्री दङ फामफुलि दं
ओमफ्राय दं आरो गोबां माने गोदोनि जोंनि लेजेन्डारि आर्टिस्टफोर दं आरो दानि फुजामोन दङ बिथांमोननिबो एक्ट खालामनायखौहाय नुनो मोनगोन बे सावथुनाव बेनो गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय रायजो राजानिसिम दिनै जोंहा मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननिफ्राय दिहुनजानो गोनां बर'नि थै सावथुना दिनै रिलिज जासिगोन बेनि थाखायनो आं सानो रायजो राजा नोंथांमोना गासिबो बर'नि सावथुनखौहाय माने जोंनि हारिनि सावथुनखौहाय बयबो सापर्ट होफैदों माने हेफाजाब होफैदों होमबासो जोंनि हारिनि गासिबो सावथुना गोजौ फारसे जौगालांगोन बेनि थाखायनो आं रायजो राजाफोरखौ नायफैनो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय जादों आरो आं बेयावहाय मेन रलावनो दंफैयो माबायदि जागोन बेखौथ' दा आङो बोरै खोन्थाबावनो नायबासो माने पाब्लिकफोरनि माने बिसोरजोंसो मिथिनो मोनगोन बिसोरनि खुगानिफ्राय खिन्थु आङो आंनि फिल्मखौथ' जों बयबो मोजां मोनखायो नालाय गाव गावनिखौथ' बयबो माने बाख्नायखायो आङो बिराद मोजां जागोन बायदि मोनदों आरो खुलुमबाय रायजोफोर जोंनि बे बर'नि थैनि स्ट'रिया जोंनि गोदोनि बर'नि हिस्ट्रिनि आरोना ओमफ्राय बे सिनेमाया ओरैबायदि मोजां जाखादों आरोना दा रायजोफ्रा नायबा गोजोनगोन आरो बे फिल्मखौ नायबा आङो बेयाव माने एमएलएनि रल खालामनाय जादों आरो ओमफ्राय आं बुहुत बोसोरनि उनाव माने फिल्म लाइनाव ओंखारफिननाय जादों आरो बेनो दा रायजोफ्रा नायनानै मोजां मोनगोन आरो गोजोनगोन बेनो आरो माने जोंनि हारिनि गोदोनि एकदमबारे गोसोआव नांनाय आरोना फिल्मा बेनो आरो दा जोबोद गोजोनथावनि खौराङा बेनो नेनानै थाबाय थानाय सावथुनखौ दिनै रिलिज खालामनो आखायाव लानाय जाबाय जोबोद मोजांनि खौरां आं आसा खालामो गासिबो बिथांमोनहा नायनानै मोजां मोनगोन आरो सापर्ट खालामगोनखौ आं मिजिंथियो आं बेखौ आङो दा होनोबा मेन लिडआवनो आंनि माबाया माबायदि जादों नोंथांमोननि फिल्मा फिल्माथ' थारैनो जोबोद मोजां जादों बेवहाय जोबोद मिनिं गोनां गोथौ डायलग्सफोर दं माखासे स्ट'रि आरो कनसेप्टफ्रा आदा सपननि लिरनायाव जोबोद मोजां जादों आरो गासिबो नोंथाङा गोबां सावथुन गाबोबाय बेनिफ्राय औ बेनिफ्राय स्क्रिप्टखौ बुंनो थाङोबा बिराद इउनिक आं दिनैसिम खालामबोदोंब्लाबो नैबेयाव साबसिन मोनदों आङो एसे दा एक्सननि होनोबाबो माखासे फायारिं खालामनाय माखासे ब्लास्टिं खालामनाय बेफोरो रियेल बायदि नुनो मोनजोबदों बेवहाय जेबो VFXनि बारा माबा नङा बाहादुरि नङा कम्पिउटारनि बेयाव जाखिनि देखायदों अरिजिनेल बायदियानो नुनो मोनजोबगोन बेयाव औ गोबां बाहागो लादों गासिबो पाब्लिकफोराबो जोबोद सापर्ट होदों साइडनिफोरा फैनानै मोनसे हारिनि थाखाय जोबोद मोजां आरो बे गुबुन जायगायावबो देखायगोन देखायनाया जायगा दाथ' आं होनजोबनो रोंला बबे जायगायाव देखायनो थाखाय औ आं दाथ' बेखौनो गासिबो नायफै बे फिल्मखौ गासिबो सापर्ट खालामफै नोंथांमोननि सापर्ट खालामनायावसो जोंनि इन्डास्ट्रियाबो जौगालांनो हायो नोंथांमोननि सापर्ट गैयाबा जोंबो दावगालांनो हानाय नङा आं बेखौनो होननो सानो मेहेरगोनां प्रडाक्सनजों दिहुनजानाय दिनै गिबि बेखौ देखायजेननाय जलाइस्रि फोथाराव जों मिजिंथिनो रायजो राजाफ्रा अनसायगोन मानोना बे जे इनिसियेटिभ जों नुनो मोनदों जे बावहाय थांनाय समनि जे सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ बिथा खालामनानै बे सिनेमाखौ बानायनाय जादों आरो बेहाय गोबां बर'नि मुंदांखा एक्टर एक्ट्रेसफ्रा बाहागो लादों बेनिखायनो आं मिजिंथियो जे बे फिल्मा मोजाङैनो सोलिगोन होननानै आरो बयबो रायजो राजाफ्रा अनसायनांगौ बर' सिनेमाखौ मानोना गोबां खस्थ' खालामनानै गोबां रां गारनानै दिहुननाय जायो जोंनि जिथु मार्केट बियो खुब खम एरियायाव जायो बेनिखायनो बयबो रायजो राजाफ्रा जेन अनसायो जेन गोबां माने फिल्म दिहुननो थाखाय थुलुंगा मोनो बेनि मोनसे बिनि जाहाथे रायजो राजाफ्रा मदद होयो जाहाथे फिल्म दिहुनग्रा प्रडिउसारफ्रा जेन फिल्म दिहुनबोनो दावगाबोयो मानोना गोबां बाथ्रा बर'नि जे हारिमुनि बाथ्रा बा बर'नि जोंनि हालामनि बायदिसिनाफोरखौ जोंहा फोसावनांगौबो दङ आरो रैखाथि होनांगौबो दङ बेनि थाखायनो सिनेमाया गिदिर मोनसे रल लायो बेखायनो आं मिजिंथियो बेबायदिनो लासै लासै जोंनि बर' सिनेमाबो दावगानो हागोन जोंना गोबां अरिजिनेल बियो फोसावनायनि बाथ्रा नङा जेरै जों तामिलफोरनि खोथाखौ जों नायोबा तामिल सिनेमाफ्रा सारा माने भारतआवनो सोलियो बाहेरायावबो सोलियो होननानै जों मिथिनो मोनो तामिलाव सुटिं जायो बेनि उनाव हिन्दीयाव दाबिं खालामो बिदि नुयो जों बर'आबो लासै लासै जोङो बेबायदि थाखोसिम दावगाबोनो हायो जों बेखौ नाजालायनांगोन ओंखायनो रायजो राजा बयबो सापर्ट खालामो आं
हारिमुआव जोङो मोनसे मोसानाय लाबोगोन एसे रायजोफोर नायनो लुबैयोना जोङो मोननै मोनथामसोल' मोसानाय लाबोगोन रिंगु बिनि दामसाखौ उनावनो मोजां जोङो मोनग्रा जोंनि साफ्रोमबो बर' सावथुन फिसाफोरा बर'नि थै दिनै बर' बेखौहाय हारिमुखौ नोंथांनि फोथांनो सिगाङाव थाखाय दिन्थिफुंगोन लैहोर लैहोर ओंखारबोदों गिबियाव आङो रिंसार मुसाहारि बियादैखौ हामबाय होनदों बर' थुनलाइजों लोगोसे बर' हारिमुआव दिनै फिल्म जगतनि गेजेरजों आगानसे जोङो बारायहोनो हाबावनायनि थाखाय मानोना बे बर'नि थै नङा होमबा बर'नि थै सावथुननि गेजेरजों बर'नि आगुनि जारिमिन आरो दिनैनि सोलिबाय थानाय जोंनि जा आसार खान्थि बेखौ लोब्बा लानानै मोनसे दिहुननाय सावथुन आं फोथायो बे सावथुना जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो फिसानि गोरबोखौ टाच खालामलांनो हागोन आरो बे सावथुननि गेजेरजों बर'नि हारिमुखौ गुबुन हादोराव गुबुन हारिनि सिगाङाव मुलुगनि साफ्रोमबो मानसिफोरनो जों गोसारहोनो हागोन जोंनि बर' हारिया जे बेसेबांबा गोजौ हारि होननानै बर' हारिखौ जौगानायाव नोंथांमोना मा मा हाबा मावगासिनो बिटिआर सरकार हिसाबै ओरैनोथ' दिनै बर' हारिमुखौ जौगाहोनाय होनोब्ला बेसेबांबा बोसोर गोदोसोनानै थानाय बर' सावथुनखौ बोखांनायनि थाखाय दिनै जोंनि मानव गेदेर सि प्रमद बर' बिथाङा गोबां जायगायावहाय सिनेमा हल सावथुन हल नायसालि जों बानायनानै होदों आरो बेनि गेजेरजों हारिमुखौ बोखांनायनि जों हाबाफारि लादों गोजोन सान्थि गायसननायजों लोगोसे जोंनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो जोङो पेरेलेलि लांनायनि थाखाय जों हाबाफारि लादों आरो दिनै गासैबो बर' रायजो राजाजों लोगोसे 35 लाख जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा खौसे जानानै ओंखारबोदों सिनायथि होयोबा अननानै बयबो आखाइ खबनानै बराय जोंनि गासैबो आलासि बिथांमोनखौ राकेश ब्रह्म सार बिथाङा बेनिनो थागिरि मानगोनां उकिल सारनि आरो बिनि मानगोनां मेडाम बिनि नाजानायाव दिनै बे महर होनो हाबाय सपन सारनि लिरनाया दिनै बर'नि थै बर'नि थैजों सोमोन्दो दंथारो बेनिखायनो बे फिल्मखौ नायनानै गोजोनगोनखौ आं आसा खाबाय समनि जोबोद आंखाल मोजां मोनदों नोंथांमोना लोब लोब फैनानै जोंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय आरो जानो हागौ बे नोंथांमोननिनो थुलुंगा नोंथांमोना जोंनि अराय समनि थुलुंगा नोंथांमोननि बोर सारस्रिनाय आरो सापर्टनि थाखायनो दिनै सपन बिथां बा जोंहा एमजि फिल्मस मेहेरगोन रायजो राजाफोर गोबाव सम बे फिल्मखौ नायगोन होननानै गासिबो जोंनि रायजो राजाफोर नेगासिनो दंमोन दिनै बे समा बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय फार्स्ट अफ अल बे मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शन आरो डाइरेक्टर आदा सपन कुमार ब्रह्मखौ आं थेंक इउ सो माच आरो जोंहा बे समावहाय दङ होननानै खावलायबाय सार बिथांनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावबाय बे समावनो आङो फैदों आरो गांसे रायलायदों बर'नि खावलायदों गोजोननाय थाबाय सारनिसिमबो रोजा रोजा गोजोननाय थाबाय सारनिसिम बरायनानै खावलायबाय सारनिसिमबो साबायखर बावबाय बे समाव
गोख्रैनो बिथांमोनखौ थाबैनो सिनायथि होगोन बिथांमोना सावथुनाव मा रल लादों सानैजों मा सोमोन्दो दं नोंथांमोना सावथुनखौ नायोब्ला प्रडाक्शननिफ्राय बरायनाय जाबाय बयनिबो सिगाङाव बिथांमोना खस्थ' खालामदों थाखि फैयाखैना बेयाव नुजाफैनायनि थाखाय दा नोंथां बिथां सफैबाय बिथांखौ गांसे आर'नाइजों रिंकि ब्रह्म सावथुनाव मा रल लादों सावथुनखौ जेब्ला नुगोन अब्ला मिथिगोन आरो रिंकिया दसे थाथ' बिबायारि बिथाङा आथिखालाव थियाटार सालायगासिनो दं थियाटारनि बिगोमा हायराकि थियाटारनि बिगोमा मेहेर गोनां फिल्म प्रडाक्शननि जानानै बिथांखौ जों बरायबाय आंनि खुलुमनाय सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय नोंथांमोना बेयाव फैनानै बे सावथुनखौ गोरबोजों सापर्ट खालामनानै जों बयबो आर्टिस्टफोरखौ गोसोआव जौगाखांनायखौ होयो बेनिखायनो गिबियावनो आं नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावनाय हरग्रोबाय जिखुनु हक बे जायगायाव आङो जेला स्क्रिन खालामदोंमोन अब्लाबो नोंथांमोना जोबोद सापर्ट खालामदोंमोन होनो हायाखै सावथुनाव बिथांमोननि केरेक्टारा स्ट्रंथार सावथुनखौ नायोब्ला नुगोन बिथांनि नैबे बिथां जेजास्टेर काटारिजों नैबे बिथां काब्राय नार्जारिजों मा सोमोन्दो दं सावथुना ओंखारोब्ला मिथिगोन बेनिनो थागिरि मानगोनां उकिल सारनि आरो बिनि मानगोनां मेडाम बिनि नाजानायाव जोबोरैनो सोमोन्दो दंथारो बेनिखायनो बे फिल्मखौ नायनानै गोजोनगोनखौ आं आसा खालामबाय समनि जोबोद आंखाल मोजां मोनदों नोंथांमोना लोब फैनानै जोंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय